It's wonderful to be part of this big event and to meet so many people and to have learned about Sidney Endell and the huge contribution that he made, including to education. And for me, education is just so important, and to see the young people and children who are here learning, that's vital for their futures. Mr. Stephen Twigg, बिथाङा Commonwealth countries Secretary General, बिथाङा मोनसे समाव UK Parliament member 2 times. दिनै बिथाङा Commonwealth countries फोरनि मोनसे जे अर्गेनाइजेशन बिनि Secretary General हिसाबै भारताव भिजिट खालामनो फैदों आरो बिथाङा बे फैनायाव लोगोसे जिहेतु ब्रिटिश मानसि दानिफ्राय 200 बोसोर सिगाङाव बेवहाय फैनानै खामानि मावलांदोंमोन बे गोग्लैसोना थानाय बर' जातिफोरनि गेजेराव बर'फोरखौ सोलोंथाइ बिथिङाव जौगाहोनो थाखाय गोबां स्कुल गायसनदोंमोन 1870 आवनो स्कुल गायसनदोंमोन सेंखार दानि माबानि डिमाकुसिनि सेंखार बेंबारि आरो दवामाखा बोरिगाव बे मोनथाम जायगायाव एलपि स्कुल गायसनदोंमोन आरो बेबायदिनो बर'फोरनि गेजेराव जिहेतु बै समाव सरकारा बर'फोर दंना गैया जेबो खबर लाखियामोन बर'फोरखौ डेभेलप खालामनायनि जौगाखांनायनि जेबो हाबाफारि लायाखैमोन खिन्थु बे समावनो रेभारेन्ड सिडनी एन्डेल बिथाङा ब्रिटिश मानसि इंलेन्डनिफ्राय फैनानै प्रथम तेजपुराव थाफैजेननाय बे समाव तेजपुरनिफ्राय बेहालागै फैनानै अन्तत बेंबारि उदालगुरि हरिसिङा बेखिनि एरियायाव बेरायथिंनानै बर'फोरनि गेजेराव आसलते ख्रीष्ट धोरोमनि बाथ्रा फोसावनायजों लोगोसे बिथांनि मुल थांखियानो ख्रीष्ट धोरोमनि बाथ्रा फोसावनोसो फैदोंमोन बर'फोरनि गेजेराव खिन्थु नुबाय जे बे समाव बर'फ्रा सोलोंथाइ बिथिङाव एकदम जिर' बेनिखायनो बे ओनसोलखौ ख्रीष्ट धोरोम बाथ्राखौ फोसावबाबो मानसिफोरखौ गोरों गोरा खालामाबा जेबो मुलाम्फा लानाया बे बाथ्राखौ सानखांनो बिथाङा बेखिनि ओनसोलाव गोबां स्कुल गायसनदों एलपि स्कुल गायसनदों आरो जायफोरनि गेजेरजों बर'फ्रा अन्तत बे समाव सोलोंथाइनि गिबि आगान होजेननो हानाय जादों दिनै बे बाथ्राखौ बिथाङा खबर लानो फैदों मिस्टार टुइगआ आरो बेनिखायनो जों बड'लेण्डनि सोद्रोमा हिसाबै बिथांखौ बड'लेण्डआव वेलकाम खालामनायजों लोगोसे बिथांखौ साबायखर होदों जे दानिफ्राय सासे मानसिया बेखिनि ओनसोलाव जिखिनि खामानि मावनानै गालांबाय बेखिनिखौ खबर लाफानायजों लोगोसे बे ओनसोलनि आथिखालनि हालोदफोरखौ बिथाङा नायनो खबर लाफायनायखाय जों बिथांखौ साबायखर होदों आरो जों आसा खालामदों जिहेतु नैबे बेंगारियावनो 1865 मायथाइयाव जिहेतु चार्चखौ गायसनदोंमोन गिबि दिनै 150 बोसोरनिबो बांसिन जाबाय बेखौ मोनसे टुरिजम बानायनायनि माबाफोर राहा दं नामा ओरैनो 165 बोसोर जानाय बे चार्चखौ आसलते मोनसे हेरिटेज हिसाबै आसाम सरकार भारत सरकार गनायथि होनांगौमोन किन्तु दासिमहालागै आसाम सरकारनि बेखौ माबानाय जायाखै एबार आं जोंनि बे उदालगुरि समस्तिनि सिङाव थानाय माखासे चार्च आरो माखासे मन्दिर जायफ्रा 75 इयार्स बा 100 इयार्स क्रस जाबाय बेबायदि बिथांमोननो गभर्नमेन्टनिफ्राय स्किम होनांगौ होननानै मोनसे लिस्ट होदोंमोन 10 खान बिनि बिथोराव नैबे सेन्ट पल चार्च बेंबारिया बेयो आसाम दर्शननिफ्राय 2,50,000 मोनसे मोनबाय आरो अदला खासिबारिनि जितु CNI चार्च बिथांमोननो थाखायबो 2,50,000 बायदि मोनसे स्किम होनाय जाबाय आरो किन्तु सरकारनिफ्राय मा खालामा मिथिया बेखौ किन्तु आंनि तरफनिफ्राय जेसेबां हायो बेखिनि ओनसोलखौ मोनसे हेरिटेज हिसाबै मोनसे टुरिजम सेन्टारजों लोगोसे मोनसे हिस्ट्रिकेल प्लेस हिसाबै बिनि इम्पर्टेन्सखौ लाखिनो थाखाय जिखिनि हायो आंनि तरफनिफ्राय आं नाजागोन दिनै नोंथांमोननि गेजेरजों आरो जा स्टिफेन टुइग बिथां फैनाय बे दिनखौ गोसोखांनाय हिसाबै बे बाथ्राखौ गोसोआव लाखिना इन फिउचार बेवहाय रेभारेन्ड सिडनी एन्डेलनि बाथ्राखौ जों जाहाथे अराय सम गोसोआव लाखिनो हायो बेबायदि मोनसे बेबस्था खालामनो थांखि लागोन